खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखायोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। धेमाजि जिल्लानि जरनाय साब-डिभिजन मावख'नि लांगोना मोखाङाव मैया एएसएस-इउ जुनाय अस'लिकआ 2 घन्टा धर्ना खालामनायजों लोगोसे बिजेपि सरकार गो बेक होननानै स्लगान होयो। एएसएस-इउ जनाय आन्सलिक फरायसा आफादआ 2 घन्टा थोरसि खावनाय हाबाफारिनि गेजेरजों मुवा-बेसादफोरनि बेसेनखौ खमायनांगौ होननानै आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम दाबि खालामदों। लोगोसे खौरांगिरि गौतम बाग्लारिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायनानै होदों। मैया बि पि एफ राजखान्थि हान्जानिफ्राय 4 बारग' एमसिएलएफोरा गोनांथार आयदाखौ लानानै बि टि सि नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ लोगो हमदों। बि टि सि नि सि एम प्रमद बर' बिथाङा बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांना होगोन होननानै गावनि मोखां बिजाब पेजनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। दि इउ के प्रडाक्शन जार'लासै सुंद' सल' शूटिंआ सोलिगासिनो। बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमा एस एस बि 24 नं रङिया बेटेलियन आरो कुमरिघाटा हाग्रा बिफाननि मावख'नि संदाननायाव सासे सिखाव फलान जिब-जुनारनि आसुगुर खर' लोगोसे हमनो हायो। हमजानाय सिखाव फालांगिनि मुंखौ देवन सरेन, 28 बोसोर। मोनथिनाय बायदिब्ला सिखाव फलानआ बिदिनो जिब-जुनार सिखाव खावनानै फैबाय दंमोन। बे समावनो हमनो मोनो सिखावखौ।